गरमानो सिखाग्रुबलायबाय लोगोफोर। आय नै नै बिदि फैबाय आरो जों बैयाव खुमब्रा फिथाइया ओइ नै थाइसेल' लोगोफोर। ओमफ्राय नै खुसेरा जि मोजां जाखाबाय लोगोफोर। मबाइलाव फिसा फिसा नुदों, खिन्थु गिदिर गिदिर जाबाय आरोना। गोजा जा बिराद टेस्टिथार, गोदैथार आरोना जोंनि खुसेरा लोगोफोर। नै बिदि जा मोजां फोसाबनानैबो होबाय नालाय, बिलाइयाबो स्र'। बिनि बेखौ गायफैनाय जोलैया आं बिजौ मोनसेल' लाबोनानै गायफैनायमोन लोगोफोर। दा जेरावबो एरबाय। ओइथिंजाय न'नि खाथियावबो दंखल खाथियाव दङ आरो इहायबो दङ, मेरला जाबाय आरोना लोगोफोर। आरो मेरला जोलै गायहैनो मोनबाय आरो। आरो खर' मानजोबदों। बिथिंजाय थारुन दङ जोंहा लोगोफोर। थारुना बिराद मोजां जादों आरोना। गोबावसै जों थाङिया ना आंखौ माबा आं दिन्थिलांनोसै। नै लोगोफोर, बिराद गिदिर गिदिर आरोना। नै बिसङा थारुन दरसेयावनो इफोरबायदि आरोना। बिफाङा बुरजा बुरजाथार आरोना। नै आबर आरोना बियो। नै अयथासार जादों जानायालाय लोगोफोर। ओमफ्राय बेदरासो माबोरै जायो नायनोसै लोगोफोर। नै अयथासार गिदिर गिदिर लोगोफोर, नुखाबायना नोंसोरो? नै मबाइलावनो मोनसे बिफाङावनो गैयाबाबो मोनसे, मोननै, मोनथाम, मोनब्रै, मोनबा, सातथा, आठथा बिदि बिफां आरोना। खायसेयावथ' 10थाफोरबो थागोन, 12थाफोरबो। नै गिदिर गिदिरथार लोगोफोर। ओमफ्राय बिथिंजाय ना मोखां गोबां। नै आबराथ' अयथासार गोजौ गोजौ गासै लोगोफोर। नै अयथासार गोजौ गोजौ। ओमफ्राय बिथिंजाय मोखां गोबां आरोना। मोखां गोबाङाबो गोजौआनोखा, बेथ' बिदिल' जौखायो जादों आरोना। मोखां गोबाङाबो नै लोगोफोर, बिदि आरो मोखां गोबाङा। नै नै बेथ' देन्थाया माबाबो जाजायो आरोना, ओंख्रिबो जाजायो। बिराद गोदै जायो ना फिसाफोरजों ना लकेलजों बेबायदि लोगोफोर। खेबहरख'नो हाला, द्रन बायदि खेबनानै दिन्थिहरगौमोन आं बिदि आरोना लोगोफोर। बेखौनो नोंसोरनो दिन्थिबाय आं लोगोफोर। सान्दुंआबो गोसाखा आरोना लोगोफोर। सान्दुं गोसाबाबो नायनो मोजां मोनोना आबादफोरखौ, बेखायनो नायफैबाय आरोना लोगोफोर। खदाल बावलांदोंमोन, नै खामानि मावनानै लाफाबाय, माराम खाहांलायबायमोन। ओरै खावसे मावनाय जायोना। थालिरा गाज्रि जादों। नै दिन्थिबावनोसै आं लोगोफोर। थासुमलियाबो देरथारबाय आंना, नै गोजौ गोजौ जाथारबाय, मोनजासिगोन। नै था गायदां ना मा होनो, थासुमलि गायदां था गुफुर। दानिया बांसिन गोजाखौसो गायोना लोगोफोर, बिदिया खमथार। बियो एसे बेलेगनो जा मोदोम थांखागोन। नै जि साइस जाखादों, मेरला मोनजागोन एखमबा लोगोफोर, जाख'नो हानाय नङा। बिथिंजायबो दङ नै। आया अह हा दाउ गग्राखौबो एसे नायबावनोसै खाथियाव। जंगलाव साफार खालामनाय बायदि मोनलायथारोहाय लोगोफोर। जोंना फार्मावनो जेरावबो बेरायहैनो रोङा। जायबो माबाया मा होनो थासुमलिया मेरला लोगोफोर। जाफैनो हागोन नोंसोरबो देनां थासुमलि जानाय बोथोराव। थालिरखौथ' दा फैबानो मोनजायो, थालिरा दङ मेरला। थालिर मालभग ओमफ्राय अमृत सागर ओमफ्राय रुनानै जाग्रा। नै थालिरा लोगोफोर माबायदि मोजां, माबायदि गिदिर गिदिर नायदो नै लोगोफोर। जि मुलि होआ ना, एकदम अर्गेनिक आरोना। मुलि होयैनि थाखायनो एसे स्पट जादों आरोना, थेवबाबो जानायाव गोरा जाया आरो जोंनिया लोगोफोर। थालिरा ओरैबायदि गिदिर गिदिरखा, नै नायबानो सिनायखागोन आरोना, ओरैबायदि मोजां। लांनोसैसो जोंहा बेखौ जानो लोगोफोर। माबा फोमोनहैबाय थायोना, फोमोननानै जाबाय थायो जों लोगोफोर, बिदि आरोना ज'नो रानलायनानै। बेजायबो दं, बेजायबो गिदिर गिदिरानो। ओमफ्राय होनबा बैखौ लांनोसै जोंहा। नै बेहायनाबो मोजां जाबाय नै, खुसेरा बुरजा जाबाय नै लोगोफोर। साफा खालामबाय नै। जि बुरजा जाखाबाय। बेनोमोन फार्स्ट गायजेननाया आरोना। मेरला एरबाय नै। जादोहाय बेवाइफोर, मेरला दं माथो जाजानायनि। जाजाथ'आ ने? हा? ए। नभेम्बर। गिदिर गिदिर लायथि ने? माबा गोरलै बोराय दाना दोंमोन आं मोनसे। ए, जाथों। दायो जोगोनार बिफां, जोगोनार फिथाइ खोन्थानोसैलाय लोगोफोर दे। थारुन खोन्थाखांबाय, ओमफ्राय दायो जोगोनार फिथाइ खोन्थानोसैलाय लोगोफोर नोंसोरनो दे। मैथ्रुबो खोन्थानोसै। मैथ्रुआ बिराद गाहायावनो थायदों आरोना, एकदम सान्दुं गोसाखाय खावलाय गोजा गोजा जाजोबलायथारबाय लोगोफोर। नै खानायाबो सिथाबजोब्बाय गिसिनो। नायदो लोगोफोर दै, जोंनि माबा मा होनो जोगोनार फिथाइ। नै लोगोफोर, माबायदि जि अन्थाव अन्थावखा नै, गिदिर गिदिरखा लोगोफोर। आं बायनानै लाबोनाय बेगरनिमोन आरोना बेयो जोलैया। नै मा साइज खालै, सयथिबो दुरुंसो खाथालायनानै दोननांखाबाय। बिराद गिदिर गिदिर नै लोगोफोर। ओमफ्राय नै बियो बायनायनि आरोना, बे जोलैया बायनायनि लोगोफोर। ओमफ्राय नैबे फिसा फिसाया लकेल जोलै आरोना। ओइ थिमसिमबो दङ नै, एसे जारौ जारौहां जाहांबाय आरोना लोगोफोर। नै जा अन्थाव बाथावखालै। नै लोगोफोर, बेसेबां गिदिर आरोना बिदि। बेथ' बिराद गिदिरसिन। नै फट' खेबलाय, केमेरा दंखायोना। बैलाय जोंनि माबायाव जाबाय। जाबाय दा? बिदि आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै मैथ्रुआबो लोगोफोर, मुदुफुलाबो ओरैबायदि गाहायावनो थायदों आरोना, हानिफ्रायनो होनजायो लोगोफोर। बिफां रज'बाय, एसे देरबाय, ओमफ्राय हानिफ्रायनो थायनाय आरोना। नै लोगोफोर, जि अन्थाव बाथाव थायखाबाय फिथाइया। नै थायगासिनो, गुदियावथ' एसे गिदिर गिदिर दंनायसै। आंथ' पामकिन लाबारखा नालाय, जोगोनार जानो बिराद गोथाव मोनखायो। जोगोनारनि लाबारखा आङो, जाखायो। बेबो राहांबाय। बेखौ नोंसोर शेयार खालामबाय आं लोगोफोर, गोलोमजोब्बाय। बिथिंजाय गय फुलि जावायदों आरोना बेखिनियानो। बेहायबो साङि दंबावोमोन, नै दाबो गायनो हाबावगोन। माबाफोर जोगोनारफोर गदाय जानो गायनांसिगोन बेहायबो। नै मैथ्रु बिबाराबो गाहायावनो लोगोफोर, जि बारखादों। अनला ओंख्रि जागासे मेरला दं आरोना, जा मोजां बारखादों बिबारा। इलाय मेरला दङ। नै सानाबो मोनानोसै, सान हाबनो नागिरबाय, सानसेट। जि बार खोलो खोलो बारखादों लोगोफोर। थांसै।